खुलुमबाय नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलि बे समावहाय जोंनि बर' हारिनि बिएम सेरेप चेनेलाव गोसो गोथारै बरनाय थाबाय। आंनि खानाया बारा मोजां जायाखैना रायजो राजाफोर, आं खानायखौ सिनसे गोलाव जाथारबाय। एनिवे रायजो राजाफोर, आं मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन 1300 गामि दाजाब जासिगोन होननानै बिटिसिआवहाय, आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफोरानो मोजां मोननाय फोरमायदों, आरो लोगोसे खायसे मानसिफोरा नैबे बाथ्राखौ पइन्ट अके बे बाथ्राखौ आंबो एप्रिशिएट खालामो। माखासे बाथ्रा बेखौ आं बिनि सोमोन्दै आं सिगाङावबो बुंखादोंमोन जे गामियाथ' दाजाबबाय, मानो दानख'नांगौ स' आं बे बाथ्राखौ खेबसेबाव आरो फिन बुंबावनो सानदों कि जुदि बै समावहाय दानख'नायखौ जुदि लाफायामोनब्ला, दाजाबनायखौल' लानायमोनब्ला, अब्ला बैसोर जाथिफोर गुबुनफ्रा मेगनफ्रा गिदिर जागौमोन, एखेबारे गिदिर जागौमन। नंगौ रायजो राजाफोर, मेगनफ्रा गिदिर जागौमन। स' बिनिखायनो बिथांमोनहा मा खालामबाय कि दानख'नायखौबो एसे लाफाबाय, जाहाथे गेदारिं बा दरना बिनि सायावहाय जाया। जायनि जाहोनाव दा नोंथांमोना गोबां खम नुदों, एसे एनै जाबावदोंसोमोन, अब्ला बै समावहाय आसामनि गभर्नमेन्टफ्रा बुंना होबाय बेयाव दानख'नायबो जागोन। स' दानख'नायबो जागोन मिन्स गुबुन जातिफोरखौ बिथांमोना फोथायनाय दंमोन आरोखि बिसोर ओंखारलांगोन। दा मोनसे बाथ्रा बेयाव अपसन होखादों रायजो राजाफोर, जायफोर बिटिसिआवनो थाबाय थानो गोसो दङ, जायफोर बर' गैयाब्लाबो अलरेडि जाय बिटिसिआव दंखायो, मुस्लिमानो हक असमियानो होन जिखियानो जाया मानो, बिथांमोना बिटिसिआव अलरेडि दंखायो, आरो बिथांमोना जुदि बिटिसिआव थाबाय थानो गोसो दंब्ला बिथांमोना थानो हायो। आरो जुदि बिथांमोना ओंखारलांनो गोसो दंब्ला, बर'फोर गैयाब्ला बेवहाय 30%आनो जा 40%आनो जा बर'फोर दंब्लाबो, आरो बिनि गेजेराव 60%आ गुबुन जाथि दंब्ला, बिथांमोना जुदि ओंखारलांनो गोसो दंब्ला जास्ट मेम'रेन्डाम साबमिट होबानो बिथांमोना ओंखारलांनो हागोन। आरो आंनि नुहुरनाय मथेथ' बिथांमोना ओंखारलांनाय नङा, मानो होनोब्ला बिथांमोना बिटिसिनि सिङावहाय मोजां प्रफिट बा थानानै मोजां मोनदों, आरो बिथांमोननि थाखाय मोनसे एक्सट्रायै बिथांमोना बेनिफिट मोनगासिनो दं। आरो जुदि बिथांमोना ओंखारनानै जुदि थाङोब्ला, गामि फिसा ओंखारनानै जुदि थाङोब्ला, बै गोदान कनस्टिटिउयेन्सियाव बिथांमोना गोबां माने मा होनोमोनलाय उइक जाहैगोन, आरो बिथांमोनखौ नायनाय नङा गोदान गामि ओरै बेफोरबायदि साननानै बिथांमोना ओंखारलांखानाय नङा, आं बेखौ सानो आरोना। आं बेखौ नुहुरो, आंनि साननाय बियो, मिथिबायना, आंनि केलकुलेसन। दा बिनि गेजेरावहाय आं बेखौनो मोजां मोनदों बाथ्राखौ, बे माने टेकनिक मोनसे आइडिया आरोना बियो। दा बेवहाय नङा कि दानख'थारगोन बिदिनि थाखाय नङा आरोना, मोनसे आइडिया जे बै बे समाव जे दाजाबनाय समावहाय दानख'नायखौ लाफायामोनब्ला, खालि दाजाबदोंल' होनना बुंनाय, बे मेगना गिदिर जागोन नालाय, स' बेखौ जुदि माने मेगनखौ फिसा खालामनो थाखाय बे आइडियाखौ बाहायदोंमोन, आं बेखौ सानो आरोना। आरो बे सानो नङा, बे नंखागौखा, मिथिबायना, बे नंखागौखा। जुदि दानख'नायखौ जुदि लायामोनब्ला, दाजाबनायखौल' जुदि लानायमोनबा, बे जाखागौमोन दावरावा, मिथिबायना। स' जायनि जाहोनाव दायो दा बेखौ मिन्थिखायो, बे प्लानिंसो जे दाजाबनायखौ लाफादों, आरो दानख'नायावहाय जायफोर रायजो राजाफोर बेवहाय बिटिसिनि सिङाव दंना, बिथांमोना बेनिफिट मोननानै गुबुन जायगायाव मानो थांनो, आरो बिनि उनाव बै जायगायाव थांनानै बिथांमोनाबा बेनिफिट मोनगोन मोना, बेवहाय जेसेबांखिनि गुबुन जाथि दं बिथांमोनानो बेनिफिट एसेबां मोजां मोनगासिनो दङ। दा बेलेगाव थांनानै बोरैहाय बिथांमोना भट बायजायो, बिथांमोननि भटफोरखौ बायो, बेवहाय फैसा मोनो, आरो बैयावबा मोनगोन ना मोना, नङा होमबा? थिग बेबायदिनो आरोना रायजो राजाफोर। आरो लोगोसे सरलपारायाव आं मोनसे बाथ्रा खोनानो मोनदों रायजो राजाफोर, हादान गोदान खुलिदों होननानै बेवहाय हाग्रा दानफैदों जाहैदों, ओमफ्राय बिथांमोना दायो हाग्रा बिफाननि पुलिसफोरजों हमजाबाय। आं बिनिखायनो बुंनो सानदों आरोना, जानला मानला खोथाफोरखौ मोजाङै आबुङै मोनथियालासिनो बेफोरबायदि हादान गोदान खुलिदों मादों होनलाबायनानै फैनो नाङा आरोना। सिगांग्रो इनफरमेसनखौ मोजाङै कालेक्ट खालामग्रो, आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना बेयावहाय थांबानो जाबाय आरोना। माने हाग्रा दाननो ना मा दाननो ना, हाफोरखौ आवग्रिना लाहाय ना, माने हाफोरखौ जब्द खालामफैदोंमोन जाहैदों सरलपाराया पिकनिक स्पट। आं बेवहाय थांनो सानबाय थादोंमोन, बाट थांनायानो जायाखै। गोबां मोजां होननानै बुंदों बे जायगायावहाय, आरो आं माखासे गोबां भिडिअ क्लिप्सबो नुदों, दैफ्रा जिरि फैयो जाहैदों। स' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों कि फिउचाराव, इयुनाव नोंथांमोना जुदि माबाफोर हा गोदानफोर खुलिनाय खोनादोंब्ला, जानला मानला मोजाङै आबुङै मोनथियालासिनो थांलाबायनाङा। दा नायदो, फैबाय हाग्रा बिफाननि मानसिफोरजों नांलायदों खमलायदों, गारिफोरखौनो बुख्रुबलायदों, ग्लासफोरखौ बुफायदों। दा नायदो, पुलिस जायफोर बुफायदों बिसोर खारबाय, आरो जायफोर बुफायाखै बिथांमोनखौ हमबाय पुलिसा, ओरैनो बेखाराव। स' मानि थाखाय बुलायनांगौ? जुदि हाग्राखौ दाननो होआखैब्ला, थानो होआखैब्ला, हाग्रा दाननाय आरो दंफां दाननाया बेसेबां इलिगेल मिथिगौ दा? जोंनियाव बिथिंबो खना खनलाथिं दंफां बिराद दानलाबायो, आरो बिथांमोनखौ जुदि पुलिसनि एफआइआर होनायबा बिथांमोना एरेस्ट जाखायो, मिथिबायना, एरेस्ट जाखायो। दंफां फांसे दाननाया बेसेबां माने मा होनोमोनलाय इलिगेल जायो बेखौ मिथिखायो दा नोंथांमोना। गावनि न'निखौ दाननायखौ बाथ्राखौ बुङाखै, फरेस्टफोरनिखौ आरोना, मिथिबायना। स' थेंक इउ स' माच गाइस, नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामनो हागोन, लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय। आरो लोगोसे बे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हागोन। आरो लोगोसे जोंनि चेनेला साबस्क्राइबारा बारायबाय, आरो 1,69,000 एचिभ खालामनो हाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनमारथारदोंब्ला WhatsApp आरो फेसबुकआव शेयार खालामनो हागोन। गोजोननाय थाबाय, खुलुमबाय।